Hey guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायहरनाय जाबाय आरोना। So नोंथांमोना मारै दङ? आसा खालामो बयबो मोजाङै दङ। So दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अननानै नोंथांमोना नायलांबाय थादो। माने दिनै भिडिअआनो जागोन माने दिनै जोङो सुरफाताराव थांनो नागिरदों। माने जोंहानि आबौआ माने स्कुटि गोदान लायनो नागिरदों आरोना। So बेयाव आंखौ लिंदों थांनो। So आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन। माने दासिमबो डिसाइड जायाखै आरो मा स्कुटि लागोन बा मा कम्पानि लागोन। स' नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम। थ' बिदिबा जों भिडिअखौ स्टार्ट खालामनि। स' गाइस दा फाइनालि जों दा नै हन्डा डिलाराव फैबाय आरोना। स' जों नायलांसै बेयाव माबायदि नोंथांमोन दिन्थिलांगोन आङो नायलांबाय था। स' गाइस ना नायगासिनो दं ग्रेजियाखौ। नैबे मोनसे कालार। स' गाइस नायनो हागोन नै। बारा गारि गैया ना बेयाव बुहुत खम गंब्रै गंबासोल' दङ। हन्डानि साइडआव मोनसे दङ नैबे मोनसे हन्डा ग्रेजिया। स' नैबे ब्लेकखौ नायनो होन्दों आरोना नायनो हागोन। स' गाइस नैबे मोनसे हन्डा डिअ दङ आरोना बेखौ नायनो हागोन नै हन्डा डिअ गाइस दा हन्डा डिअ आरोना मोनसे ग्रेजियाखौ बारा मोजां मोनाखै होनगासिनो कालारफ्रा माने बारा चयस जायाखै होनगासिनो आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय था। स' गाइस दा नायबाय आरोना गारिखौ नायनानै जा ग्रेजियाखौनो लानोसै होनबाय। माने बे गोसोम कालारनि दं आरोना ग्रेजिया मोनसे। स' बेखौनो लानोसै होननानै नायबाय। स' गाइस दा नैबेयाव दा जेबो गैया आरोना गारिया लांथासो। स' दा बिसोर माने सब एक्सट्रा कस्ट जागोन आरोना। स' बिसोर मा मा लागायो बिसोर सब माने एक्सट्रा होनांगोन आरो। स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो। स' गाइस दा नै दामखौ नायगासिनो दं आरोना बेसेबां गोलैगोन बेसेबां मागोन। स' बेनिखायनो नोंथांमोना नायलांबाय था। आवाजआ माने एकदम गाज्रि जाबाय आरोना गाइस। माने गगा मोनदों आरो एसे गुजुनायबो जादों ना माथोआ बिराद गोदोदों। स' बेनि थाखाय सरि नायलांबाय था। बेनो आरोना नैबेखौ नायदों। माने बे टटेल लास्टआव नोंनि इन्सुरेन्स लागायनानै केसआव नोंना 1,17,563 जायो आरोना टटेल अन रड प्राइस केसआव। स' दा जों फाइनान्स खालामगोन। थ' फाइनान्स खालामगासिनो दं नायलांबाय था। स' गाइस दा जोंनि डकुमेन्ट्सखौ लाबाय। डकुमेन्ट्सखौ नायसिगोन। जोंनि सिभिल स्क'रफोरखौ चेक खालामसिगोन आरो गाइस। थ' नायलांबाय थादो। स' गाइस फाइनालि नै दा जोंनि डकुमेन्ट्सखौ लानानै दं आरोना। स' खामानि मावगासिनो दङ। लाजोबबाय आरोना बेयाव थ' लिरगासिनो दङ। मा मा लिरदों गावसोरसो मिथिगौ आरो। स' जोंना दा फाइनाल जाबाय माने जों ग्रेजियाखौनो लासिगोन माने ब्लेकखौ लासिगोन आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय था नुबाय थागोन। स' गाइस नैबेखौनो लासिगोन आरोना नायनो हागोन नै ग्रेजिया ग्रे आरोना नायनो हागोन नै सिटनि मानि सागे लक नायनो हागोन नै बेजायबो
So guys, नै जोंना आदायाबो बाइक लानो फैदों आरोना बिथाङा नैबे Honda Shine-खौनो लागोन नो So guys, दा फैसा होबाय जों मिथिला ना So guys, finally नैबेखौ लांसिगोन आरोना पुलिस होनो एक्सेसरिज लागायगोन नायनो हागोन So guys, finally नै एक्सेसरिज लागायनो थाखाय लाबोनाय नायनो हागोन सब लागायजोबगोन आरोना So guys, खालि नैबेयाव सेफगार्ड थानाय नङा बेबायदि आरो नायलांबाय था So guys, नैबे खुलिगासिनो दं माने बेटारिखौ खुलिनासो दोनफैयो आरोना बिसोरो दा बेटारिखौ बेयाव फिटिं खालामगोन नायनो हागोन So guys, नै फाइनालि बेटारिया ओंखारबाय माने बेनि कानेक्सनखौ डिसकानेक्ट खालामनो दोनो आरोना So कानेक्सनखौ दा फिटिं खालामसिगोन नायलांगोन नायलांबाय था So guys, battery connection fitting खालामगासिनो दं आरोना So guys, finally fitting खालामखांबाय नै दा कभारखौ मारिसिगोन आरोना नायनो हागोन कभारखौ खोब्बाय आरोना नै So guys, नै बेजे आथिं गाग्रा बानायसिगोन आरोना फिटिं नायनो हागोन So guys, नै फिटिं खालामगासिनो दङ नायनो हागोन Guys, नै बेयाव जोंहा वर्कार सासे लोगो मोनदों नै बिथाङा दादा আপোনাৰ নামটো उत्तम हाजरिका উত্তম হাজৰিকা So আপুনি ইয়াত কিমান দিনৰ পৰা কাম কৰি আছে 5 বছৰ হৈ গ'ল 5 বছৰ হ'ল তেতিয়া আপোনাৰ বহুত এক্সপিৰিয়েঞ্চ হয় না আছে আছে ঠিক আছে কিবা এটা ক'ব নেকি নাই হ'ব হাই কৈ দিয়ক Guys, नै बेजे एक्सेसरिजखौ लागायगासिनो दं आरोना नायनो हागोन हेन्ड कभार लागायसिगोन नै नायनो हागोन बेयाव लागायसिगोन आरोना नायलांबाय था नै आरो सिट कभार लागायनो लाबाय आरोना नायनो हागोन नै नायनो हागोन गाइस नै एकदम सालिया जाना फैबाय आरोना नै यावबो गाग्रायावबो लागायबाय नै जिया 125 नायनो हागोन गाइस फाइनली नै जोंना सिट कभार जाबाय ना सालियानो नायनो हागोन एकदम नायनो हागोन गाइस नै एकदम सालिया जाबाय आरोना So guys, finally ready जाबाय आरोना नायनो हागोन दा जाबाय आरोना नै जोङो हेलमेटबो फ्रि मोनबाय मोननै मोनखादों आरोना टुइन्स स' जों लाना थांसै आरोना स' नोंथांमोना नायलांबाय था फाइनली नै गारिखौ वास खालामबाय आरोना दा हुगारनानै टेस्ट ड्राइभ लासिगोन आं स' नोंथांमोना नायलांदो नायदो टेस्ट ड्राइभ लानोसै आरोना स' नोंथांमोना नायलांबाय था एसे दिन्थिनि स' गाइस नायलांदो टेस्ट ड्राइभ लानि जाबायना आरोना गाइस नायनो हागोन गाइस माने गोदानखाय एकदम स्मुथ नांदों आरोना स' नायनो हागोन नै गाइस एकदम हेभि नांदों आरोना गाइस गोदानखाय एकदम बार बायदि खारदों स' नोंथांमोना नायनो हागोन नै So guys, दिनैनि भिडिअ एसेबांनोमोन स' नोंथांमोना मोजां मोनब्ला अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे जेब्लानो आं गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि गिबि नटिफिकेसनखौ जे नोंथांमोना मोननो हायो स' दिनैनि भिडिअ एसेबांनोमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय